सरकार थासान्दियाव मानि थाखाय रायजोफोरखौ ज' खामानि मावहोदों रायजोफोरखौ मावहोनानै फट' खेबै सरकारनिफ्राय सेंसन स्किम लाबोनानै जानो नागिरदों बे सान्दुं जानानै आं मानो खामजानांगौमोन आंनि मोखां गन्थं मानो खामजानांगौमोन आंलाय दा मेडामखौ जोङो नुनो मोनदों मालिबिटियावथ' दाख्लै होथेबाय बेयावहाय गोबां हेफाजाब होबाय आरोबाव दिनैहाय नैबे बिटिनि ओनसोलखौ बासायनायाव मेडामा आरो फैबावदों बेयाव माबोरै फैबावनाय जाखो आङो नैबे दाखालि मालिबिटाखौ मावखांनायनि उनाव बिटिनि ओनसोलनि माखासे मानसिफ्रा आंजों रायलायहरनायाव बुंदों जे जोंनि 18था गामिया बासायनांगौब्ला बेयाव एसे गोनांथि जागोन गोबां रांनि गोनांथि जागोन बेयाव जों रायजो राजाया बहननो हायाखै बिनि थाखाय जोंना बिटिआर गभर्नमेन्टआ जाहाथे एसे हेफाजाब होयो खोमा बिनिसिम रायलायहैनो जोंनो मानसि मोना जानायखाय मेडाम नोंनिसिम आखाइ फोलावनाय जाबाय होननानै रायलायनायलाय आङो लगे बिथांमोनखौ कमेन्ट होदों नोंसिनि खैफोदनि थाखाय आं अरायबो दं नोंसोरजोंनो होननानै आङो खोथा होदों लगे सारजों रायलायहैदों सारा होनदों अके खैफोदनि समाव बयखौबो बासायनांगौ होननानै सारा कमेन्ट होबाय बुंदों बेसेबां थाङो नों बानायनानै होदो आब' होननानै बुंनायलाय आङो बिथांमोननो जा नांगौ नेट आरो बिदिनो प्लास्टिक बस्था जाखानि नांगौ बेफोरखौ जगार खालामनानै होफैबाय आरो दिनैहाय फगलेनजों बिथांमोना घन्टायाव 3500 लायो जों पुरा 9टानिफ्रायनो 6-7टासिम मावहोबाय 7टासिम मावहोगोन आरो दिनै हायाब्ला आरो गाबोनबो मावहोनाय हाबाफारि लादों बेयाव बे मावनायाव बा बे हेफाजाब होनायनि थाखाय जोंनि निसिमा ओनसोलनि बे मालिबिटा एरिया आरो बे बिटिनि एरियाखौ रैखाथि होनायाव हेफाजाब होनायनि थाखाय आङो निसिमानि जानानै मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनिसिम रोजा साबायखर बावबाय आरो रायजो राजायाबो गावसोरनो गोसो गुदुं जानानै बयबो मावनो ओंखारनायाव आं बिथांमोनखौबो रायजोफोरखौबो बिथांमोनखौबो साबायखर बावबाय बिटिनि एरिया मालिबिटा एरियानि मानगोनां रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिबाय आरो बिथांमोनखौ आङो रोजा हामबाय होयो दानिया मोनसे खोथा मेडाम मानसिफ्रादि बिराद बुंदों सरकार थासान्दियाव मानि थाखाय रायजोफोरखौ ज' खामानि मावहोदों नै बेबायदि बिराद कमेन्टसफोर फैदों आरो बेजों लोगोसे सोरबा बुंदों बेवहाय लेबारफोरनि बाहायाखै रायजोफोरखौ मावहोनानै फट' खेबै सरकारनिफ्राय सेंसन स्किम लाबोनानै जानो नागिरदों नै बेफोरबायदि गोबां कमेन्टसफोर फैनायखौ जोङो नुनो मोनदों दा मेडामा बेनि सायाव मा फोरमायनो सानो आं बेखौनो खावलायनो सानो जाय बिथांमोनहा कमेन्ट होदों बे मिथिस्लाबैयाव होदों आं गाज्रि मोनाखै सानखागोन मानो होनबा डाइरेक्ट चिफजों रायलायनानै लाबोदों बिराद बुरजा थाखा सेंसन खालामनानै लाबोदों बा जादों बेफोरबायदि सानखायो मानो होनबा गोजाननि हाजोखौ स्लिम नुहुरो फैबासो मिथिगोन आं बेखायनो खावलायो जाय बिथांमोनहा कमेन्ट होदों मिथियालासिनो सासे आंबोथ' सासे बिमा नङा होमबा बिमा माहारिखौ इनसाल्ट खालामनाय जायो दे आं सासे बिमा जानानैबो दिनै जे रायजो राजाखौ हेफाजाब होनो बे खैफोदनि समाव आंबो जानजि खाफ्रानानै ओंखारदों मानो आंबोथ' गुबुनफोरबायदि एसि रुमाव थानानै जिरायनानै थाबाय थानो हायोमोन ना आंबो सासे सेन्ट्रेल लिडार होननानै नाथाय आङो आंनि गोसो गोरबोआ थिनाखै बयबो गाबदोंब्ला आंबो एसे बिथांमोनजों बाहागो लाहैनो होननानै ओंखारबोदों बिथांमोना हा हु खुरखा जाजोब्बाय नैबे बिटिनि एरियाना सोरनाबा 5 बिगा 6 बिगा गय बागान थांजोब्बाय गायग्रा हा थांजोब्बाय जेब्ला समाव हा हु गैयै जायो अब्ला बिथांमोननि गथ' गथाया मा जागोन नै बेफोरखौ सिन्था खालामनानै आङो ओंखारबोदों सानदों आंखौ फट' खेबै हगारदों नाथाय आं जुदि बिदि लानो मोनब्ला बे आंनि सेहेराखौ देखायनोल' मोनबा आंथ' गुबुन जायगायाव थांनानै गुबुन माबाफ्राव थांनानै मिटिंफ्राव आङो देखायनो हायोमोन ना बे सान्दुं जानानै आं मानो खामजानांगौमोन आंनि मोखां गन्थं मानो खामजानांगौमोन आंलाय साननो हागौ मानसिफ्रा बे सेंसन लाबोदों मा लाबोदों बेखौ रायजो राजानावबो सोंनो हागोन आरो मानगोनां जा बिटिआर गभर्नमेन्ट सारनावबो जेनेबा चिफ सारनावबो सोंनो हागोन जे बिथाङा मा बायदि लांदों नाथाय माने मिथियालासिनो गाज्रि कमेन्ट होनाय मानाय नै बेफोरखौ आं माने
खावलायनो लुबैदों जाहाथे गावबो सानो जे आंबो जे सासे बिमा बै जाय कमेन्ट होग्रा बेहाबोथ' आं बायदि सासे बिमा दंना बेखायनो गावनि बिमा होननानै साननानै एसे सिङाव हाबनानै सिन्था खालामनानै नायग्रोबा मोजां मोनगोन आङो आरो आं बेखौनो खावलायनो लुबैदों जे जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ सारखौ गोबाङानो गाज्रि रावजों सोंखारिदों गोबाङानो गाज्रि रावजों बुङो आं बेयावबो खावलायनो लुबैदों जे चिफनि गोसो गोरबोआव हाबनानै नाय बे जोंहा प्रमद बर'नि गोसो गोरबोआव हाबनानै नाय अब्लानो मिथिगोन बिथाङा माबायदि मानसि दा दिनै खैफोदनि समाव बुंनाय लोगो लोगो बेयो जुदि गाज्रि मोनब्ला दिनै रायजो राजा आइ आफाखौ मानो हेफाजाब होनो ओंखारखो बेयावथ' सरकारि सेंसनबो नङा जेबो नङा नैबे हठात माने इमारजेन्सि फान्डआथ' डिसिफोरनावसो थायोना डिसिजोंबो रायलायाखै आं डाइरेक्ट गावजों बुंनाय लोगो लोगो बिथाङा अबजेक्सन खालामाखै आरो बिथाङा अथ'स' आंखौ बुंबावदोंसो खैफोदनि समाव माब्लाबाबो माने पार्टि फिलिंस लाबोनो नाङा आब' खैफोदनि समाव आरो धोरोमनि बेलायाव बे मोननै बेलायाव माब्लाबाबो पार्टिखौ इनभल्भ खालामनो नाङा जोङो खैफोदनि समाव बयखौबो बासायनांगौ आरो धोरोमा धोरोम गाव गाबागाव सिबिनो हायो नैबे खेथ्रआव बिथाङा जोंखौ बोसोन होयो जे देरसिनब्लाबो जोंखौ मानगोनां चिफ बिथाङा जोंखौ बोसोन होयो जे माब्लाबाबो माने पार्टि फिलिंस दालाबो खैफोदनि समाव बयखौबो बासायनांगौ खुनु पार्टिजों खोथा गैया खुनु धोरोमजों खोथा गैया होननानै बिथाङा जोंखौ बोसोन होयो थिग बेबायदिनो आङो खुनु पार्टि फिलिंस लायालासिनो मालिभिटा एरियायावबो आङो दैबाना जाजेननायनिफ्रायनो दंहैयो आं गैयाबाबो 10 दिन थाहैदों हरावल' आङो न'आव उन्दुनो थाहैदों दा बयबो रायजो राजा मिथिगौ नाथाय बे बेलायाव गाज्रि कमेन्ट होनायफोरा जाहाथे एसे साननानै कमेन्टखौ होयो आं बेखिनिखौ खावलायबाय आरो आं जोबथारनायाव दिनै बिथां सोमदोन बरगयारि फंबायाबो गोबां खस्थ' लाबाय बियो थांनाय जे मालिभिटायाव जि जोंहा प्रटेक्सन जाजेनदों ओइ दिननिफ्रायनो बिथाङाबो नांथाबनानै दं आरो बे रिलिफ थानायावबो आरो दैबाना जानाय समावबो बिथाङा गोबां खस्थ' खालामदों बा खस्थ' लादों दा बेनिखायनो आं साफ्रोमखौबो खावलायो जे बिथांखौबो सापर्ट खालाम रायजो राजा आइ आफाया आं बेखिनि रायजोनिसिम खावलायनाय थाबाय